बुंजोबखादों नै खावथं मेलायावहाय दिनैहाय आयु मानसिया नुबाय ट्राफिक ना मा होननांगौ जाखो मेलायावहाय नै ओरैहाय थाब्ला जालायखादों मानसिया आयु नै बैजोंहाय सिनेमा हल जाहैबाय फिल्माबो गोसोआ बोरायाना माबासोनो आयौ बेबायदा मानसिया बेरायजायालै फाग्लासो नुबाय नै मानसिया नुबाय नै ओरै नायदो मोजां मानसिया फाग्लासो आयौ आयौ मानसिया एरायजालायखा नै नैयाव सिनेमा हल जाहैबाय ओमफ्राय नै ओरैहाय ओरैहाय लांफैदों गासैबो नै लांफैदों गासै नै फिल्मा मा होनो गोसोआ बोरायासो जाहैदों जायोलै मोजां दा बेरायनो औ फानो ओरैहाय औ अयथासार मानसिखा नै फाग्लासो आं एसे देखायनोसै नायदो फुरा मानसिखानो हाब्रा जालायखादों ओरैहाय नै हाबलांनायनि सुबिदायानो जालायखायाखिसै दासो फैगासिनो बाव मानसिफ्रा हाबाब दासो फैगासिनो सोरबा लाब मोनदों सोरबा थैदों मा खेला गेलेनाय दंसोमोन नै एसे कमेन्ट खालामदो रायजोफोर होद आं एसे देखायनोसैलाय रायजोफोर जेरैबो नै बुखिंल' मानसिया एसे नायदो देखायनोसै चिरां जिल्ला खैलामैला बाजारनि एसे साहा जायो खावथं नैयाव दख'नाबो दङ माबो दङ ओरैहाय लेबेल जेरैबो गिदिङोनो लामा मोनलायखा आरोखि नै माथो बेरायगासिनो दे बेराय दे जोंबो एसे बेरायनि मानसिया नायनायलै सैथिबो ओरैहाय नै अयथासार मानसि जादोंलै खिन्थु मेलायावहाय होंगो दोंगोनो देखायथ'नो हायालै अयथासार मानसि दङना बाब दासो फैलागासिनो बाव नै मानसिया नुबाय नै ओरैहाय अयथासार मानसि जाखादों नै बे बेवाइनि गयानो बांसिन नांखायो होमब्ला बिदिनोसै रायजोफोर मेलाया जागासिनो दं जाहैबाय ने फैलागासिनो दासो फैलागासिनो दङ